न'खरनि सुथुरखौसो गिनांगौ, गुबुनखौ गिनानै जेबो लाब गैया। रन्जन दैमारिया थारैनो गमारगोन ना गमारला, आरो रन्जन दैमारिखौ सोर लाखिबाय दं? नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निस्सय एसेब्लाबो बुजिनो हागोन। खुलुमबाय आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोन, नोंथांमोन बयखौबो आंनि बे फिसा चेनेलाव बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना गाव गावनि साननायफोरखौ कमेन्ट सेक्सनाव लिरगोन, फोरमायहरगोन आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामगोन। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दुखुनांथाव माखासे भिडिअखौ लाबोदों। दिनै रन्जन दैमारि बिथांखौ साफ्रोमबो बर' रायजो राजा, आइ आफा, साफ्रोमबो गंफ्रोमबो बर' न'खरफ्रा उदां अख्राङाव फैजानो लुबैयो। माखासे जेलाव थानाय दावहारु बिथांमोनखौ गाव गावनि न'आव फैनानै रुजु रुमुयै संसार जाजानो लुबैयो। नाथाय नों आरो आं साननाय बायदि माथो जानो लोगो। नोंथांमोना निस्सय बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बुजिगोन। अब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। बेसेबां खस्थ' खालामबाय फुङावनो, नै मा खालामनो, 4टा गाहामाव सिखारनांगौ, 3टा गाहामाव सिखारनांगौ, मालाबा 1टा गाहामावनो। होनबाबो जेबो खस्थ'नि फिथाइयानो मोजाङाव फैनो नागिरबानो माबा माबि नोजोराव नांबाय थायो सोरनिबा। जिखिजाया न'खरनि सुथुरा डेन्जारसिन आरो। न'खरनि सुथुरखौसो गिनांगौ, गुबुनखौ गिनानै जेबो लाब गैया। दा नोंथांमोना भिडिअखौ नुबाय लोगोफोर, नोंथांमोना निस्सय एसेब्लाबो हमनो हाबाय जानांगौ बिथांनि बुंनाय बाथ्राया। गुबुननि दुखु होनाया एसेब्लाबो आलादा, गावनि न'खरनि मानसिया दुखु होयोब्ला बेसेबां खस्थ' बेखौ साफ्रोमबो मिथिखायो। अब्ला भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। बर' हारि थांनानै थाथों, बर' राव गेवलांथों। जै बर' हारिनि